जानला मोनलालै मानसियालाय फोलावनाय नामाब्रा आखाइखौलाय फुंगासो जाबाय नामा आयौ मा दे सिंथारनोसै आं मोनो नामा नायनो सुखुलाबा नायनो सुखुलाबा no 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 मोसौ खुगा बायदि नुयो आं बिदिबा हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर आं माने दिनै दैमायाव दुगैनो नागिरदों आरोना बिराद गोबाव जाबाय दैमायाव दुगैया ओरैनो न'आवल' दुगैबाय थाखायो आरो बांसिनानो ओमफ्राय उन्दैयावसो एकदम फिथिंला फिथिंसि बान्दोफ्राव बारलाबायोमोन जोङो दै गिदिर गिदिर बिदिनो बान्दो थेनायफ्राव जाम्फैफ्राव दैमाफ्राव दुगैलाबायोमोन आगोलाव उन्दै समफ्राव आरोना दाथ' माने गोजां बोथोर जोंनाथ' बारिया एकदम गय बारि गोजा नालाय माने सान्दुङानो नाङा बिराद गुसु ओंखायनो आङो हाम्पेखौ लानानै खाथिनि दैमायाव दुगैनो फैदों आरोना हाम्पेया आंखौ थुखैगोन दायो आंना माने आसिया एसे गाराय जानानै दं नालाय बिनिखायनो आं दै फिनो मोना बेयाव ओंखायनो हाम्पेखौ थुखैफानो थाखाय लाबोफाबाय आङो नायनोसै हाम्पेया बोरै थुखैयो आंखौ जिरायनोसो फैदों आङो थुखैनोबो आयौ हाबाब होद दुगैग्रोनोसै आंहा दुगैग्रा मानसिया थालिर जाबावो दुगैनायनि सिगां थालिर जानानै लाग्रोनां गोदैमाथ' वान एक्सआव होखादों माथो no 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 मोसौ खुगा बायदि नुयो आं बिदिबा दुगैनोसैल' हाग्रा बारियाव दुगैनो फैबावो हाम्पेया आंखौ थुखैनो नागिरदों दे Oh my god गुस्थार बेलै जलि गुस्थार औ चुप्पु चुप्पु र' ओरैजाय थब्ल' जागोन दां माथो थब्ल' नायनां र' बुखारदों बुखारदों माथो आयदै वाव सिं फारनैबावसो बिना एलै जलि सिकनि फारनै हिन्जाव सानै मोनबावसिगोन आयदै नासो गुरना हरबाय नामाब्रा सोरबा गोजांबाय जलदि गोजांनो आंखौसो फिसिनो लिंबोदों बिदि मादि फिसिजोबखो आंखौ मोदोमखौ फुना होग्रोजोबो जलदि लबार हायनांगौ मैगं हानांबावगौसोमोन आंखौ मैगं हाखायाबा गुबुननि वाव हप्तासे जाबायमोन लोगोफोर दुगैया बिखुंनि मैलाखौ नुफुराना ओंखायनो हाम्पेखौ फुननो होदां मालायनि मैलाखौ नुयो गाव गावनि बिखुंनि मैलाखौ नुवा होनना बुङोना मानसिफ्रा ओंखायनो जानला मोनलालै मानसियालाय फोलावनाय नामाब्रा आखाइखौलाय फुंगासो जाबाय नामा खंगा जाबायथ' आरो फाट आखाइफ्रा
다. 모장 흔들기야 유. 미워. 모장 흔들기더라. जाबाय दां माथो मेगना जाबाय 와 मेगना हाबजोबबाय उदैनियालाय गसंनाय नाङा दासो मानसियानो वाव गावाथ' बिदिखौनो दुगैखायानोसै मिउ होनदों 아유 마. एलाय जलदि जिराय नै आंनासो दै सिदों ज' गसं गेलेनाय सोंबाय नामा ओइ मगजों होदो मगजों आसुगुरा हाबदों हाबजोब्बायलै हरसा हाबमारबाय मेगनाव फेंफोनाया ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय स्टार थैस जासिगोनदां ने आथिङावल'सो बुंनांसिगोन खेंख्रबावबायदां ओंखारालै मेडिया गोसोम माबा गोजां बोथोराव बिदि जासिगोन ना बादा फना खवा जाबाय ओमफ्राय क्रिम मोजां फुदो ओंखारसिनोसो आदा नि जानला मोनला संख्रि गाहाम मिथिखायो माबायाव मोखां गोरानाव नुनो बांसिनसो ओंखारनो बिदिबासो जाबाय दा बिदि सुयो खोमाखौ ओंखारलाय आं खोन्थानोसै खायलें जा खायलें जाथार बिथिंबो खायलें जा दै हाबो ओरैजा थब्ल'नोसां ओमफ्राय आथिं सुरा नामा आथिं सुरा लाफैदो थब्ल'गोरनि माबा अन्थाइ नोंसो गोथाव खालार दंलै अन्थाइआ दायो आंखौ हाम्पेया थुखैखांबाय लोगोफोर आं माने दुगैखांबाय ओमफ्राय थाव साबोन लायाखै आरो ना एकदम नेंख्ल' नुदों नोंथांमोना ओमफ्राय न'आव थांनानै थाव साबोन फुननोसै माबा थाव साबोन होनो माबासो बुंनो नामा थाव ओमफ्राय क्रिम सिम लागायनोसै न'आव थांनानै ओमफ्राय लबार आथा हानांगौलाय बारियाव ओमफ्राय हाम्पेया नै हाम्पेया ओमफ्राय जि सुगासिनो दङ लंपेन्ट सुदों लंपेन्ट खिनो ओंखारदों नामा रा मानसियालाय माथो खियाखां सुनुलाय लांबाय सैथारलासो आङो नै आयु दे जल्दि सु लागाव ए र' वाशिं मेचिन बायनानै होफैथारनोसै आं नोंनो साननैसो उनाव भिउसफ्रानो मोजां थांला नालाय ब्रा रावबो अनसायथारा भिडिअखौनो शेयार खालामथारला नालाय ओंखायनो फैसाखौनो मोनाखै मास मोनथाम मोनब्रै गाहामजोंसो $100 खालामनो हाबालाय बहा फैसा मोननोब्रा लोगोफ्राबो एसेबो शेयारखौनो खालामथारा लोगोफोर शेयार खालामबासो हाम्पेनो आङो वाशिं मेचिन बायना होफैनो हासिगौमोन इउटुबनि दरमाहायाथ' खामानि गैखाया हाजिरा मावबासो बायनो हासिगोन आं हाम्पेनो
हाजिरायाबो सानसेयाव 300 थाखाल'सो मोनो गेम गेलेनायाबो संख्रि बानलु जानोनो थोआ उफाय गैया माथो खालामनो गोरिब अबस्था लागाव दे वाशिं मेसिना बेनो जोंना होद दै सारलायबावबाय आंखौ मबाइला जेबो जायाब्रा दै नांबाबो जानायालाय मानसियानो माराम खाथार बहा जावबावबायसोना आंखो मोजां मोनथाराखै बे हिनजाव सुना होनायनिफ्राय दे माबारसु हिनजाव गैयाबा सोर सुनो बिमा बुरि सुगोन दे दा मैगं सायफागोना सायफाया आंजों र' अबेनि मैगं सायफानो खामानियानो दंबावोसो आंहा थास' आथिंसो माननाय बुस्थुसो मानोसो थास' आथिङा मानै मोनबाथाय सायगौमोन आं माना माथो सुखांबाय हाम्फेया लानोसै आङो खामफ्लाय लानांसिगोन हट खामफ्लाय गिसिसो लादो गिसिबाबो आं लानांसिगौ हट ओरै आखायाव हट हायो नोङो थ' लादो ज'खौ सोनांगौलाय बेयाव अन्थाइआ लिमोनलाथार देन्जार साखायो बादामालि खाजोबनायसो अन्थाइआ दैनि अन्थाइआ बिराद फिस्ला जायो मोजां थाबायखा गोलैगोनबो थ' थ'दोलाय दा ओइ हाजोखौ जि मोजां नुदों जोंना हाजोआ खाथियावनो बारा गोजान नङा गावजों दुगैनायाव थांबाय मैगं सायफानो लिंबाय सायला होनबावो दहाय सायगोन होननानै गाव दुगैबाथ' महरा इदिखौनो जाफेरामोन जानायखौ दिनै आं थुखैदों माथो मोखांफोरा माथो गोजों जाथारदों नोंलाय देलायसोदों बवा इदिसो देलायो Tua zamanu na kuri te साइज मोनथाराखै बे क्या बोला तूने दिन्थिनानोमोन आङो दे सिनथारनोसै आं 哎呦我的妈 आंहा बेखौ हिटसो होनांगौ ओरैजाय एकदम ओरै साफ्रेलायगोन आं बेखौ ओरै है सिनालाय आं दादि सिननो रोङाथ' खालारावसो सिनजायो आं नैखौल'सो सिनगोन रोंबाबो ये सोरखौ फुथुनो नागिरदों इयो 哎呦我的妈 असाइस मोनथारो दारिखाबा आङो है जाबायलै